Hello friends, बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। दा स्किमनि मोननैसो बिग आपडेट सफैदों मानोना गोबां समनिफ्रायनो जोंनिया नेगासिनो दंमोन जे नोंथांमोना एप्लाइ खालामनो बेनो जाबाय गभर्नमेन्टनि राङारि अनसुंथाइ। दा इलेक्सन खाथि फैगौ बेफोरबायदि समावहाय गोबां थारमाने स्किम साख्रि ओंखारो बेयावनो नोंथांमोना खाबुखौ लानो हायो। दा थिग बेबायदिनो आसाम स्टेटआव इलेक्सन एसेम्ब्लिया जागोन 2026आव बिनि सिगां बिटिसिआ जागोन। दा बिनि सिगां माखासे साख्रि एबा स्किमा फैगोन जेराव नोंथांमोना एलिजिबल जानाय लोगो एप्लाइ खालामनांगौ एबा लानो हागोन बेनिफिट्सखौ एबा नोंथांमोना खाबुखौ। अके, दा जोङो फार्स्टआव नायगोन इडुकेसन लोनखौ जों नायग्रोगोन, बिनि उनाव जों नायगोन अरुनदयखौ। अके, स' बेखायनो डाइरेक्ट लांनोसै नैबे लोननि सायाव। सापर्टिं द हायार इडुकेसन एसपिरेशन्स अफ आवर स्टुडेन्ट्स, माने जाय नोंथांमोना गोजौ थाखोआव सोलोंथाइ लानो थांगासिनो दङ बिथांमोना सरकारा माने लन होयो आरो बे स्किमाव साबसिडि मोनगोन। अके, आरो बे स्किमनि नामा जाबाय अभिनन्दन होनना बुंदों। अके, बेयाव एप्लाइ खालामनो हायो आरो खोथाया जाहैबाय जायनाखि स्टुडेन्ट गोजौ लेभेलाव एडमिसन लाहैगोन नोंथांमोना फैसानि प्रब्लेम जायोना, अब्ला सरकारा माने राङारि अनसुंथाइ एबा लन सिस्टेमाव होनाय जायो जेराव नोंथांमोना 50,000 मेक्सिमाम फर एक्जिस्टिं इडुकेसन लन एमाउन्ट नोंथांमोना मोननो हागोन बेखौ बुंदों आरो। अके, स' नोंथांमोना बेबायदि मोनदों आरो बेयाव साबसिडिबो थागोन आरो बिनि माखासे गाइडलाइन्स थागोन आरो अफिसियेलि बिनि सायाव फैबावगोन। दा गासैबो मोजां फैथ'वाखै बाट नोंथांमोना आसामनि जाथारनांगोन। अके, थ' बिनिफ्राय बेयाव बुंदों मिनिमाम इडुकेसन लन एमाउन्ट सेंसन बे जाबाय 2 लाख। स' 2 लाखसिम नोंथांमोना आन्डार बे स्किमाव मोननो हागोन। देन बेनिफ्राय साबसिडिबो थागोन। स' बेवहाय नोंथांमोना ओरैबायदि जे जायनाखि MP, MLA पन्चायत लेभेलाव साख्रि मावनायफोरनि माखासे पार्मानेन्ट साख्रिफोरनिफ्रा बेयाव माने जायना साख्रि दङ बिथांमोननि गथ'फ्रा बेयाव मोननाय नङा बेखौ बुंदों। अके, स' बेनिफ्राय नोंथांमोना आरोबाव NPA होननाय थायो मोनसे बेंकआव, माने जायफ्रानोखि नोंथांमोना लन लानानै फैसाखौ जुदि होफिनाबा स' बिथांमोना बे स्किमाव इलिजिबल जाया। अके, बेनिसो गोबांथार दासान्दि मिटिं जागासिनो दङ मानोना खायसे लन लायो बाट फैसाखौ माने रिटार्न खालामा, रिकभारि खालामा, स' बे माने मोननाय नङा। थ' बिनि अनलाइन पर्टेला एक्टिभ जासिगोन, बेनो जाबाय सेप्तेम्बर 5 तारिखनिफ्राय जागोन। अके, जेब्ला जायो अफिसियेलि गासैबो गाइडलाइन्सआ फैगोन बेसेबां मोनमारगोन माबोरै खालामगोन क्राइटेरिया बेनि सायाव नोंथांमोना अफिसियेलि मोनगोन। दा बेयाव ओरैनो नर्मेलि बिथांमोना टुइट खालामनो हादों बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामग्रो। दा फैबाय जों अरुनदय स्किमाव, मानोना गोबां नेगासिनो दं अरुनदयआव आरो बे डिटेल्सखौ जों एसे नायग्रोनो मानोना जों क्लियार जागोन। दा बे स्किमखौ जेब्लायबो अक्ट'बराव टारगेट खालामो लन्च खालामनो। थिग बेबादिनो 2 अक्ट'बर 2020आव बेखौहाय माने अपेनिं खालामदोंमोन अरुनदयखौ। बेखायनो फार्स्टआव सोदोंमोन नोंथांमोननो माने 24 लाख आइजोफोरनो सोदोंमोन आरो लोगोसे 830 सोदोंमोन आरो नेक्स्ट लेभेलाव 1000 सोबाय आरो दायो 750 रांखौहाय प्रेजेन्टआव सोगासिनो दङ। अके, आरो थाबैनो गोदान एप्लाइ जासिगोन, गासै 20 लाखनि बारा बेनिफिसारि एड खालामगोन होननानै बुंदों। देग्लाय माने एप्लाइ जानो गोनाङा। दा एप्लाइ माब्ला जागोन गोबां मिथिनो लुबैयो। सेप्तेम्बराव जागोन। अके, सेप्तेम्बराव जागोन आरो बे सेप्तेम्बराव जानोबा माबायदि कन्डिसन क्राइटेरिया लाखिदों सिमा फोसावबावदों मैया, आं बेखौनो नोंथांमोनजों डिटेल्सखौ क्लियार खालामगोन। अके, स' बेखायनो नोंथांमोना नायग्रो। दा फार्स्टआवनो कनसेप्ट क्लियार जाग्रो नोंथांमोना बे स्किमखौ बोरै एप्लाइ खालामो। दा फार्स्टआव नोंथांमोना माने स्टेटनिफ्राय डिस्ट्रिक्टआव हरगोन फर्मखौ। अके, एबा अर्डारखौ हरगोन आरो DC बिथाङा गासैखौबो मनिटरिं खालामगोन। बिनिफ्राय मा जागोन ब्लक अफिसाव हरो। अके, ब्लक अफिसाव हरनाय जायो, जोंनि ब्लक अफिसाव हरगोन। एन्ड बिनिफ्राय ब्लकनिफ्राय ओरैबायदि ब्लकआथ' गासैबो बेनिफिसियारिखौ सिनाया नालाय बेखायनो जोंहा मोनसे राहा थायो, बेनो जाबाय गाव पन्सायत आरो लोगोसे BCDC थायो। जोंनि BTRआवहाय BTCआव BCDC थाबाय, जोंनाव पन्सायत थाया, बाट नन BTRआवहाय पन्सायत थायो। अके, बिथांमोननो माने बे फर्मखौ हरगोन एबा सेलेक्सन खालामनाय प्रसेसखौ बिथांमोना माखासे बाहागो होगोन जाहाथे बिथांमोना इलिजिबिलिटि क्राइटेरिया गोनां बेनिफिसियारिनो होनो हायो, सेलेक्सन खालामनो हायो, बेखौ हरनाय जायो अर्डारखौहाय। अके, स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो BCDCआव एबा गाव पन्सायतआव कन्टेक्ट खालामनांगोन आरो नोंथांमोना आपडेटखौ मोनखागोन जेब्ला अर्डारा फैयो। दा बेखौ मिथिबाय नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसा ओरैबायदि जायो, BCDCआव जाबाय, बेनिफ्राय ब्लकआव जाबाय, बेनिफ्राय डिस्ट्रिक्टआव जाबाय, बेनिफ्राय स्टेटनिफ्राय नोंथांमोना रांखौहाय सोहरनाय जायो। अके, बेनो जाबाय नोंथांमोननि माखासे कनसेप्ट क्लियार। दा बेयाव एप्लाइ खालामो नोंथांमोना माबायदि माखासे प्रसेस थायो माबायदि आरो लोगोसे मा डकुमेन्ट्स नांगौ जों बेखौ नायगोन। स' बेवहाय मेक्सिमाम आइजोफ्रा कभार खालामजागोन। जुदि PWD केन्डिडेट्स दङबा हौवाफ्राबो कनसिडार जागोन जुदि नोंथांनि देहाया नोरजियाबा। अके, दा जोङो फाइनान्सियेलि राङारि अनसुंथाइ बेयाव मोननो हायो। स' बेखौनो CM बिथाङा आं स्क्रिनाव होदों। CM बिथाङा बुंदों जे 3.0 थाबैनो जासिगोन आरो सेप्तेम्बरावनो जागोन होनखादों आरो अर्डार फैथ'वाखै दायो। दा आगस्ट सोलिगासिनो दङ, दा आगस्टआव जाथ'वाखै आरो जेब्ला सेप्तेम्बर जायो नोंथांमोना फर्म साबमिट जागोन आरो अक्ट'बराव रां मोननायनि चान्सआव दङ आरो। डकुमेन्ट्सआ मा नांगोन फार्स्टआवनो नोंथांमोननि कम्पालसरिखौ आं खिथागोन, बेनो जाबाय आधार कार्डआ कम्पालसरि नांथारगोन। पेन कार्डखौ नोंथांमोना गैयाब्लाबो जेबो नङा। अके, बिनि सायाव जेब्ला अफिसियेलि फर्मावहाय फैगोन अब्ला गासैबो डिटेल्सआ थाफिनबावगोन। अके, बे जाबाय रेन्डमलि लिरना होनाय माइ स्किमावहाय। देन बिनिफ्राय
बेनिफ्राय डोमिसाइला नांथारगोन ना नांथारा बिनि सायाव डिटेल्सखौ नेक्स्ट लेभेलाव लाबोबावगोन आरो बे गैयाबाबो जागोन बारा टेनसन दाला नोंथांमोना बाट अफिसियेलि गाइडलाइन्स फैयोबा नोंथांमोना डिटेल्सखौ मोनफिनबावगोन अके नाथाय बेंक एकाउन्टआ 100% नांथारगोन बेंक पासबुकआ नांथारगोन आरो नैबे बेंकजों आधार कार्डजों नोंथांमोना जेब्लायबो लिंक जानाय जाथारनांगोन जुदि लिंक दंबासो नोंनि एकाउन्टआव डिबिटि हिसाबै रांखौहाय सोनाय जायो डिबिटि माने डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार होननानै बुंनाय जायो जेराव सरकारनि राङा डिबिटि हिसाबैसो बेंकआव हाबो स' बेखायनो आधार कार्डजों बेंकजों लिंक थाथारनांगोन गांनै फट'कपिस नांथारगोन मबाइल नाम्बारा नांथारगोन एक्टिभ थानाया बेखौ नांथारगोन अके एक्टिभ थानायावसो माने गासैबो मेसेज थांगोन नालाय बेखायनो बेखौ नांथारगोन नैबे 9 नाम्बाराबो कम्पालसरि होनना बुंबाय सिएमआ बेनो जाबाय रेशन कार्ड जायनो रेशन कार्ड दङ नोंथांमोना अरुणोदय स्किमाव माने मोनगोन अके दा रेशन कार्ड गैयिफ्रा मा जागोन बेबो मोनसे गोबां कुइसन नाम्बार 8 दा बिनि सायाव अफिसियेल नटिस फैयोबा नोंथांमोनजोंहाय शेयार खालामगोन आंनि चेनेलाव अके देन फैबाय नाम्बार 9 इनकाम सार्टिफिकेटआ नांथारगोन नामा स' इनकामनि खोथा बुंदोंमोन माने न'खराव 2 लाखनि बारा दंबा अरुणोदयआव माने मोना होननानै अके स' बेखायनो इनकामाबो नांगौ बादि कन्डिसन जाना दङ आरो मोनसे बाथ्राखौ नायोबा नैबे रेशन कार्डआव जायनि न'खरा 4 लाखसिम खामायो बिथांमोननो रेशन कार्ड होबाय होनना बुंदोंमोन स' बेखायनो दा कनफिउसआ बेनो 4 लाखसिम गोनांफ्रा मोनगोन नामा इनकामा देन फैबाय आइ कार्डआ आधार कार्ड भटार कार्ड बेनो जागोन एज प्रुफआ भटार कार्डआ बेनो जागोन आधार कार्डआनो जागोन माने थाखाजोबो नालाय स' टेनसन लानांगौ गोनांथि गैया दा बेनो बुजिबाय नोंथांमोननिया सेप्तेम्बराव गासैबो प्रसेसा जागायसिगोन आरो बे प्रसेसखौ मिथिखाबाय नोंथांमोना बिसिडिसिनिफ्राय ब्लकनिफ्राय डिस्ट्रिक्टनिफ्राय स्टेटनिफ्राय नोंथांमोना सेलेक्सन प्रसेसखौ मोनगोन आरो अके तो खायसे फैसाया पेन्डिं जायो स' बे पेन्डिंआ मा नोंथांमोननि बेंकआव माने प्रब्लेम जायो जेरै आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक थाया एबा केवाइसि होआ बिनि जाउनाव फैसाफ्रा मोनसे टाइमाव हाबा स' बेखायनो नोंथांमोना जेब्लायबो एक्टिभ लाखिनांगौ एकाउन्टखौ मेनलि एकाउन्टखौ आधार कार्डखौहाय लिंक खालामनांगोन होमबासो मोननो हागोन थिग बेबादिनो नोंथांमोना मिथिबाय जे 3.0 सेप्तेम्बराव जागोन स' बेनिफ्राय सिमा बुंखाबाय जे जागोन जानाया बाट नोंथांमोना माखासे प्रसेसनि गेजेरजोंसो एप्लाइखौ खालामनांगोन अनलाइन बियो जेब्लायबो अनलाइन जाया खालि बियो अफलाइन जागोन आं खिन्थाखाबाय नोंथांमोना अफलाइनसो एप्लाइखौ खालामनो हागोन स' बेनोमोन बुजिबाय जानांगौ नोंथांमोना आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान आपडेट फैयोबा चेनेलाव नोंथांमोना आपडेट मोननो हागोन